खुलुमबाय दैमारि बड' निउसनिफ्राय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होनना मिजिंथियो। फैदो दानिया खौरांफोरखौ खोनासंदिनि। इउपिपिएल राजखान्थि दोलोनि हेंथायै पृथ्वीराज नारायण देब मेसनि गोख्रों बिबुंथि बिथां इएम रनजित बसुमतारिनि सायाव। इएम रनजित बसुमतारिया बेंटल फरायसालिमानि प्रफेसारमोन। बे फरायसालिमाया भेन्सार, जायनि थाखाय भेन्सारखाय बिथांखौ गुन गैयै केन्सारनिसो प्रफेसार होनना रुजुदों आरो एमएनि जौखोन्दोआ 55 जौखोन्दो नङैलाय रेगुलार साख्रि जानाय नङा होननानै भेन्सार फरायसालिमाखौ नागारनानै एनडिएफबि हानजायाव हाबनानै गावखौ दादागिरि देखायदोंमोन एनडिएफबिनि केडार होनना। नाथाय सिलाइ गुलि बारुद जेबो गावनो रोङा, लोगोसे नंखाय एनडिएफबिसोमोन होनना सन्देह दं होननानै बिथां पृथ्वीराज नारायण देब मेसआ गोख्रों रावजों सोंखारिदों बिथां इएम रनजित बसुमतारिखौ। नाथाय बेफोरबायदि बुंनायनि बेलायाव पृथ्वीराज देब मेसनि हेंथायै इउपिपिएल दोलोआ केस होनायनि बाथ्रा फोसावदों। बेंटल प्राइमारि इउपिपिएल दोलोआ खौरांगिरि मेलाव पृथ्वीराज देब मेसआ सासे मानसिनि गियान दंब्ला माबोरै बिथां इएम रनजित बसुमतारिखौ नंखाय बाथ्रा बुंनो हादों। इएम रनजित बसुमतारिया सासे मोजां मानसि। बिथां इएम रनजित बसुमतारिया जेखि मासियाव थाया मानो समाजनि जोबोर मोजां खामानि मावबोदों। जाय समाव फरायसालिमानि प्रफेसारमोन बेजों लोगोसे आलुनि आबाद, माइनि आबाद खालामोमोन आरो बिथाङा सासे समाजाव मानिजाथाव लिडार आरो प्रफेसार। बेजों लोगोसे बिटिआरनि इएमबो जानो हादों। इएम बिथां रनजित बसुमतारिनि सायाव नंखाय बाथ्रा बुंनायखौ इउपिपिएल दोलोआ दुखु मोननाय फोरमायनायजों बुंबावो। पृथ्वी नारायण देब मेसआ बिनि सायाव माब्लाबाफोर गाज्रि बाथ्रा बुंबावोब्ला बिनि सायाव गोख्रों आयेन लानाय जागोन होनना इउपिपिएल दोलोआ खौरां बिजोङाव गोख्रों रावजों बुंदों। लोगोसेनो बे जाथायनि सायावनो एक्स एनडिएफबिनि बारग' सोद्रोमाफोराबो पृथ्वी नारायण देब मेसनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोना खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायनाय बादिब्ला पृथ्वी नारायण देब मेसआ बेफोरबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय जानगाराव थानो नांगौ, नङाब्ला एक्स एनडिएफबि आफादा आयेननि दारै गोख्रों राहा लानाय जागोन होनना बुङो। बाक्सा सालबारिनि फातेमाबाद साहा बागानाव मोनानि समाव दावराव थासारि। फातेमाबाद साहा बागाननि मेनेजार बिरेश बर्मननि दैदेननायाव नगावनि गुबै मोनसे साहा बागानाव इउरिया हासार दैथायहरनाय सोलोजों सिखावै दंफांनि घाट दैथायहरनायनि अजद दैखांदों साहा बागाननि लेबारफोरा। गंसे ट्राकआव इउरिया हासारजों लोगोसे सिखावै घाट दैथायहरनो नागिरनाय समाव लेबारफोरा मिथिनानै ट्राकखौ आवग्रिना हमनानै दावराव दावसि खालामदों आरो बे हमजानाय ट्राक गारिनि नम्बरनि अनजिमायानो जादों AS25EC9749। सिगांनिफ्रायनो बे साहा बागानाव गोबां गुबुन गुबुन जाथाय जानायखौ लाना बायदि अजद दैखांदों साहा बागाननि लेबारफोरा। जाथाय जानाय जायगायाव बाक्सानि गोबर्धना आरो बासबारि पुलिसआ नुजाथि फैना इउरिया हासार आरो घाटजों लोगोसे ट्राकखौ पुलिसआ थानासिम लांनो नागिरनायाव लेबारफोरा होबथानायखौ नुनो मोन्दों। दासान्दि रायजोआव गोबां गिदिर गिदिर पुलिस अफिसारफोरखौ माब्लाबा जाख्ल'नाय, माब्लाबा आयेन बेरेखा खामानिजों लोब्बा थानानै हमजानाय एबा सासपेन्ड खालामजानायफोरखौ नुनो मोन्दों। थिग बेबायदिनो आरोबाव मोनसे जाथाय दरं जिल्लानि सिङाव थानाय मंगलदै सादर पुलिस थानानि सासे आइजो साब इन्सपेक्टरा साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामजादों। सासपेन्ड खालामजानाय आइजो साब इन्सपेक्टरनि मुङा जादों करबि सयकिया। बिथांखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामबाय मानोना बिथां करबि सयकियाया गावनि बिबानखौ मोजाङै मावफुङा आरो बिथाङा गावनि गाहायाव थानाय पुलिस कनस्टेबलफोरखौ सिगांनिफ्रायनो गाज्रि आखु बाहायबोदों। बेनिखायनो मैया मंगलदैनि एसपिआ बिथांखौ साख्रिनिफ्राय सासपेन्ड खालामो। तामुलपुर जिल्लायाव सोसननायनि हेंथायै बाक्सानि जफादं ओनसोलनि रायजो राजाफोरनि गोख्रों सोमावसारनाय। बे सोमावसारनाय हाबाफारिखौ बावैसो साननैसो सिगांनिफ्रायनो नुनो मोनगासिनो आरो दासिमबो जोबनानै थाङाखै। सुबानखाता आरो जफादं आफादनि बानजायनायाव जफादं माइनाव फोथारनि लांगोनायाव तामुलपुरखौ नाङा आरो बाक्सायावनो लाखिफिननांगौ बायदि स्ल'गान 2 घन्टा सोमावसारनाय हाबाफारि लानानै जफादं आरो सुबानखातानि ओनसोलनि रायजो राजाफोरा गोख्रोङै सोरखारनिसिम सोमावसारदों। मोनसे समनि बिजेपिनि स्टार इलेक्शन केम्पेइनार सुकुर आलीखौ धुबुरी पुलिसआ होसो होसो हमदों। 17 नं राजा लामायाव सुकुर आलीया गावनि स्कुटिजों थांबाय थानाय समावनो धुबुरी पुलिस बिफाना सुकुर आलीखौ सिगांनिफ्रायनो बिथांनि बेरेखा माखासे गसर थानायनि जाहोनाव मैया हमनाय जादों होनना खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोन्दों। सुकुर आलीया सासे आगुनि बिजेपि इलेक्शननि स्टार केम्पेइनार आरो कमेडियान। बिथांखौ मिनिथावनायै इंराजि रायलायनायनि थाखायनो रायजोआव गासैबो सिनायनो हायो।
चिरांनि पानबारि बनसुम बागानाव टुरिज्म बिफानजों लुफुंजानाय टुरिज्म न'खौ दिनैसिमबो बेखेवनानै होनाय जायाखै। 2017 मायथाइयावनो गायसनजानायनि उनाव आबुङै लुफुंखांनायनि उनावबो बेखेवनानै होआखै। पानबारि मानास माहारियारि हाग्रामा साखाथियाव लुफुंजानाय टुरिज्म न'नि हालोदा जोथोन गैयैलाय अरनबारिनि महर लाबाय। दावबायारिफोरनो बाहायनो थाखाय लाबोना दोननाय बेसेन गोसा सफा, चेयार, टेबोल बायदिफोरा सानफा एफा गाज्रि जाबोगासिनो दं। ओनसोलनि जौगानाय आरो मोजां मुं मोनगोनखौ आसा खालामनानै हा बिगोमा मन्टु ब्रह्मआ गावनि 7 बिगा हाखौ टुरिज्म न' लुनो हगारनानै होदोंमोन। नाथाय दायो अरनबारिनिसो महर लाबोदों। टुरिज्म न'खौ थाबैनो बेखेवनानै दावबायारिफोरनि थाखाय खाबु खालामना होनो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' आरो मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारीनिसिम खावलायदों हा बिगोमा बिथां मन्टु ब्रह्मआ। हादोराव आरोबाव गोदान भाइरास फैलायबाय। थांनाय 2019 मायथाइनि कभिड-19 आ गिख्रंथाव महर लानानै बुहुमखौनो सोमखिखांहोदोंमोन, जेराव गोबां लाख लाख सुबुंनि जिउफोरा गोमानांदोंमोन। कभिड-19 नि गिनाया सुबुंफोरनि गेजेराव जोबैनि सिगांनो हादोराव आरोबाव फैलायबाय गोदान रोखोमनि मोनसे निपा भाइरास। खौरां बिजोंनिफ्राय मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे निपा भाइरासआ सैमा, मावजि, बादालि आरो अमा बायदिनिफ्राय सोमजियो होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय साननैसो सिगां बे निपा भाइरासखौ केरेला रायजोआव जानायखौ खोनानो मोनदोंमोन, जेराव 2 सुबुङा अबथिरा जिउ गोमानो गोनां जादोंमोन। बे भाइरासआ लासै लासै हादोराव गोसारलांनो हमदोंसै। मख'नो गोनांदि दासान्दि केरेला रायजोआव बे भाइरासजों सा 700 निख्रुइबो बांसिन सुबुंफोरा गाग्लोबजादों होनना मिथिनो मोनदों आरो लासै लासै बे भाइरासनि गोसारलांनायखौबो खोनानो मोनदों। बे निपा भाइरासनि गोसारनायखौ होबथानो थाखाय केरेलानि रायजो सोरखारा गोख्रों नेमखान्थि बानायदों होनना मिथिनो मोनदों। बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरा बिटिआरआव सोसनजानायनि थाखाय गोजोननाय फोरमायदों। बावैसो साननै सिगां गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्मानि दैदेननाय केबिनेटआव लानाय मोन 41 गामिफोरखौ बिटिआरआव सोसननायनि थांखि लानायनि थाखाय बिश्वनाथ आरो सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजाफोरा गोजोननाय फोरमायदों। सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरा खौरां बिजोङाव फोरमायदों दि बै समाव जिउ खुंनायाव गोबां जेंना जेंसि सहायनांदों, साद जारलाजों समखौ बारहोबोनांदोंमोन होनना खौरां बिजोङाव फोरमायदों। आरोबाव फोरमायबावदों दि बिथां हाग्रामा महिलारिया बिपिएफ सोरखार दैदेननाय समावबो सनितपुर जिल्लानि बर' रायजो राजाफोरा मोनथायनिफ्राय जानगाराव थानांदोंमोन। नाथाय दायो बिटिआरआव हाबनाय लोगो लोगोनो सनितपुर जिल्लानि रायजो राजाफोरा प्रमद बर' बिथां दैदेननाय सोरखारखौ बरायदों आरो फैबाय थानाय समावबो बिटिआर सोरखारानो बिसायख'थियाव देरहाथों आरो थाबाय थानो नांगौ होनना खौरां बिजोङाव बुंदों। दासान्दि रायजोआव गोबां सान्दुंनि दुंथाया बांनायनि थाखाय जिब जुनारफोरजों लोगोसे सुबुं माहारियाबो साननि गुदुंखौ सहायनो हाया जाबोगासिनो दं। थिग बेबादि समावनो रायजोनि बोथोर बिगियाननि मोनसे सांग्रांथि फोसावथाय ओंखारदों। फैगौ 18 आरो 19 सेप्तेम्बर खालारखालि थामहिनबा फैगौ 18 सेप्तेम्बर बिश्वकर्मा फुजा खालि रायजोनि गोबां दाब दाब ओनसोलाव गिदिर बारहुंखा, सार अन्थाइ फैनायजों लोगोसे थाद'नाय गैयै साननै अखा गोसा हानो हागौ होनना रायजोनि बोथोर बिगियान बिफाना फोरमायदों। बेखायनो बयखौबो रायजोनि बोथोर बिगियान बिफाना सांग्रां जाना थानो खावलायदों। 18 आरो 19 सेप्तेम्बर बे साननै खालाराव। दिनैनि खौरांफोरा एसेनोसै। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै नोंथांमोना लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।